खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी 14 नं चिरां दुवारनि बासबारि बान्दो आफादनि मेल खुंनाय हाबाफारियाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रायजो राजाजों मोगा-मोगि सावरायनाय हाबाफारिखौ लायो आरो बे हाबाफारियाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायो दि बान्दो बायनाय आरो आबादारिफोरनि जाबायदि दैनि जेंना आरो बान्दो बायनाय जेंना बेफोरखौ जों बोसोरफ्रोमबो एबा फैबाय थानाय समावबो अराय सम मोगा-मोगि जानो थाखाय आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय अराय सम जों साखा फारा जानानै थाखायो होननानै बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायो। लोगोसे फैबाय थानाय जाबायदि आबादारिनि एबा आबाद मावनायनि समा सफैबाय बेखौ नोजोर होनानै जाबायदि बासबारि ओनसोलाव आबाद मावनायाव बान्दोनि थाखाय जेंना जायो बे बान्दोनि जेंनाखौबो थाबैनो मावफुंनानै आबादारिनि आबाद मावनायखौ एबा आबाद मावनायाव जाबायदि जेंना जायो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थांखि लागोननि खोथा होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो दिनैनि बे बासबारि बान्दो आफादनि जाबायदि मेल खुंनाय बे मेल खुंनायाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ एबा बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननायखौ फोरमायो। दानिया फैदो बिदिब्ला 14 नं चिरां दुवार ओनसोलाव जाबायदि आबादारिफ्रा दैनि जेंनाजों मोगा-मोगि जानाङो बे जेंनाजों मोगा-मोगि जानायखौ फैबाय थानाय समाव माबोरै आरो सिगाङाव माबायदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा माबायदि मावफुंदोंमोन आरो फैबाय थानाय समाव जाखिनि आद्रा दं बे आद्रा जेंनाखौबो सुस्रांनायनि खोथा होनायखौ जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोंना लादिनि। चिरां दुवार ब्लकनि सिङाव जोंनि जा बासबारि गामिजों लाफानानै दरब्रै गामिनि गासै बासबारि बान्दोनि दिनै हालखाथा मोनसे हाबाफारि दङमोन। हालखाथानि गुबै ओंथियानो जादों जोङो दैज्लांनि जोंनि जा आबाद बे आबादखौ मावनायनि सिगां रायजो राजाफ्रा ज' जानानै हाबाफारि लानाय थांखि लालायनायनि सावरायलायनायनि मोनसे हाबाफारि। बे हाबाफारियाव जोंनि बर'नि गागि दैदेनगिरि मानगोदेर खाम्फा बरगयारी आंजों जथायैनो इउपिपिएल आरो गामिनि रायजो राजाफ्रा ज' जानानै जों बे हाबाफारिखौ बाहागो लालायबाय। गोजोननाय मोन्दों। बर'आ जे मोनसे रिति नितिजों सोलिग्रा मोनसे हारि, जेखि धोरोमावनो थायाथों बर'नि मोनसे आसार खान्थिखौ फोथांना लाखिनो थाखाय जों जेब्लायबो ज' जानो हायो बे मोनसे फोरमान जादों। सार, नोंथांमोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माइ आबाद मावनो थाखाय दै जगायनायाव माबाफोर जेंना फोरमायदों? ओरैनो जेंनाया जथेस्थ' जादों। मानोना जोंनियावहाय हाजोनिफ्राय दैया डाइरेक्ट सरग्लायबोयो हिसाबै जोंनि बान्दोफोरखौ सम सम नस्थ' खालामो। बेफोरनि थाखाय जों जेब्लायबो थियारि जाबाय थायो। गतिके गोबां बान्दोखौनो जोङो बोसोरफ्रोमबो फोसाबनांबाय थायो। देग्लाय जोंनि सरकारा थांनाय बोसोरनिफ्राय ओरैनो 100 कोटि थाखानि जा स्किम लानानै बान्दो बानायदों। बे बान्दोआ जोंनि 14 नं चिरां दुवाराव मोनबा दङ। गतिके सरकारनिफ्राय जेसेबां हादों बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ। दा गुबै खोन्थाया जादों सरकारनियाव सोनारजोबनो हाया जों। गतिके रायजो राजाफ्राबो ज' जानानै किसुमान खामानिखौ फिसा फिसौखौ मावनांगोन। अब्लाबो जोंनि सरकारा जेब्लायबो रायजोजोंनो दं। हाबाफारियाव नोंथांमोनजों लोगोसे बिटिआरनि रनजित बसुमतारी, बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांमोना नोंथांमोननि सावरायजों खौसेयै बाहागो लादों। मा बुङो? जोबोद मोजां जादों। जोंनि बासबारि बान्दो कमिटिया आगोलनिफ्रायनो मोजां मानसिफोरखौ लाबोनानै किसु सुबुरुन लानो थाखाय जोङो दिनैहाय खालामफेराब्लाबो देग्लाय जोङो हालखाथानि नामै फोरबो खुंनानै गिदिर मानसिफोरखौ लिंहरनाय जाथोंसै होननानै बे फोरबोखौ खुंनाय जादों। उद्देश्यआ मा बिथांमोनखौ लिंहरनाय? बिथांमोनखौ लिंहरनाय खार'ना बेनो जाहैबाय जे जोङो सरकारनिफ्राय किसु सहाय मोननो हायो खोमा होननानै जोङो लिंहरनाय जादों। आरो बे हिसाबै जोंहा EM सारा खोथा होलांबाय। दा बेखौनो जोङो हास्थायदोंमोन आरो बे जाफुंबाय। आगोलाव माबायदि जेंनाजों भुगिनांदों? आगोलावथ' बहुद जेंना। फाफ्लियाव सांग्राजों फाफ्लियाव बाननानै जों थेनाङोमोन। गिदिर गिदिर बायफ्लंजोबोमोन। आं दहाय एसे आगोलाव बुंदोंमोन जे बेजों मानसि गलांलायनानै गोजावलांलायलायनाय जादोंमोन, थैलायनायनि जादोंमोन। दा एसे आगोलाव जोंहा जितेन बरगयारी होननाया बेनि दिनाव जों स्लुइस गेटखौ मोन्दों। बै स्लुइस गेटखौ मोननायनि उननिफ्रायनो जोङो दा बे दरब्रै गामिया
मोजाङैनो रायजो जानो हादों दैयाबो मोनबाय थादों दा बेखायनो आरोबाव जाहाथे जोङो किसु मोनबावनो हायो खोमा साननानै दिनैनि बे फोरबोखौ बिथांमोनखौ लिंहरदों गासै बेसेबां आबादारिफ्रा माइ गायो नोंथांमोननि बाहाय ओरैनो खम जा 250 बिगा दं आरोखि दा गायग्राफ्रा बेहाय 53 घर दं आरोखि बबे दैखौ लाखिनो बासबारि जाम्फैनि बेयो एकदम थाइखा भरनिफ्राय फैथारो बेयो बेनिफ्रायनो खर'आ जागायजेनदों बेसेबा गोलाव जाथारो आरो बेयो नोंथांमोननि आद्रा जानाय बान्दोनि जे खामानि बेखौ EM रन्जित बसुमतारिया मावफुंनो थाखाय खोथा होबाय माबायदि मोनदों दा जोंथ' जोबोद गोजोननाय मोनदों बिदि खुनु दिन जों लाबोनानै बिदि खालायफेराखैमोन दा बे बोसोराव जोङो रन्जित सारखौ मोननानै आरो जों खुसि जाबावदों आरोखि